NB Humanity Foundation अबायफोर गौथुमा नैथि खेब थुनलायारि आद्दा खुंदों मिमां हालामनि मधुपुर हाजोनि गब्ला गाथोन दालां सायाव बे आद्दाखौ खुंफुंनाय जादों सानसेनि मेहेरगोनां हाबाफारिजों बे आद्दाखौ खुंफुंनाय जादों खुंफुंजानाय नैथि खेब थुनलायारि आद्दाया फुंबिलिनिफ्रायनो बायदि मेहेरगोनां हाबाफारिजों जागायो बेबायदिनो गोजाम बोसोरखौ बिदाय होनायजों लोगोसे गोदान बोसोरखौ बरायनाय हाबाफारिबो लानाय जायो हाबाफारियावनो बाहागो लायो बरदल'नि गुरि बर' थुनलाइ आफादनि आफादगिरि राजकुमार बसुमतारी सावथुन दिहुनगिरि लोगोसे थुनलायारि बेहुला नाथ बसुमतारी आरो धेमाजि जिल्ला एबसुनि बारग' आफादगिरि थिबुराम बसुमतारीया फैयो मिमां हालामनि सिङाव थानाय मधुपुर गब्ला फोथाराव बेयाव मोनसे आयदा सोलिगासिनो दं जे थुनलाइस्रि आयदा बेनिनो गाहाय दैदेनगिरि सारनिफ्राय जों माखासे बाथ्राखौ मिथिना लागोन जे दिनै बेयाव मानि थाखाय बे थुनलाइस्रि आयदाखौ मानि थाखाय सारा बेयाव खुंनाय जादों बा सिगाङावबो खुंदोंमोन ना दासो खुंदों जों बेखौ सारनिफ्राय माखासे बाथ्राखौ मिथिना लागोन सार बे आच्छा गिबि गिबियाव बड'लेण्ड बुब्लि नोंथांमोननिसिम आंनि गोसो गोरबोनि गोजोन हामलायनाय बावबाय बेहाय थुनलाइस्रि आद्दाखौ मानो खुंनाय जादों होननानै बुङोब्ला दा ओरैनोथ' थुनलाइ होननानै बुङोब्ला बेनि खन्थाइ रायथाइ सुंद' सल' सल'मा बेफोरखौ जोङो बिजाब महरै गोबां मोननो हायो आरो गोबां हाबाफारिनि गेजेरजों बेफोरखौ आवरायनाय फरायनाय बेफोरबायदि लानाय जायो नैफोरबायदि थुनलाइस्रि आद्दाया फिसा फिसा मोनसे कमिटिफोर दानानै गुबुन गुबुन जायगायावबो गोबां बेफोरबायदिनो जायगा लायै जायगा आवरायनाय जखन्थाइ खालामनाय जायो दा जोंनि नैबे मिमां हालामावबो धेमाजि जिल्लानि सिङाव थानाय मिमां हालामावबो बेबायदि मोनसे आयदाया थायोब्ला मोजां जागोन होननानै आं गावनो गोसोजों सानखांनानै बे थुनलाइस्रि आद्दाखौ बानायनाय जादों गिबि गिबियाव आङो बे थुनलाइस्रि आद्दाखौ सेथि खुंथाइखौ अरुणाचल प्रदेशनि पासिघाटआव थानाय बडाक होननाय मोनसे बिराद समायना जायगा बेहाय जोंनि सबनसिरि फरायसालिमानि फरायसुला फरायसुलि बर' डिपार्टमेन्टनि फरायसुला फरायसुलि बेखौ लानानै मोनसे सोलोंथायारि दावबायनो थांनायाव बे हाबाफारिखौ खालामजेनदोंमोन थांनाय 2021 मायथाइनि 30 डिसेम्बराव बेनिखायनो 2022 मायथाइनि 30 डिसेम्बरावबो बेखौ खुंथारनांगोन होननानै आङो जायगायाव थानाय माखासे थुनलाइगिरि हारिमु अनफावरि महरगिरि बिथांमोनखौ लोगो लानानै सावरायलायनानै दिनैनि बे हाबाफारिखौ खालामनाय जादों जेन नैबे मोनसे हाबाफारिखौ लायोब्ला जोंनि माखासे इयुननि दैदेनगिरि आरो जाखांबोनाय जोंनि फरायसुला फरायसुलि बिथांमोननि गेजेराव ज' सानलायनानै बिथांमोननि गोसो सिङाव मायाव इन्टारेस्ट दङ बै इन्टारेस्टखौ सिंनिफ्राय सायाव माने गुबुननो फोसावनो हानाय बायदियै दिनैनि बे हाबाफारिखौ बानायनाय जादों आङो सान्दों बे हाबाफारिया जोबोद मोजाङैनो जादों बेहाय 9 रिंगानिफ्रायनो जागायनानै दा 3 रिंगा जाबाय बे जिखिनि रायजो राजाफोर बाहागो लानो फैदों बिथांमोना दासिम बे हाबाफारिखौ गारनानै थांनो लुबैयाखै जोबोद मोजां मोनदों बेहाय सामलायगिरि हिसाबै आं गावनो नीलाचरन स्वर्गियारि NP हिउमेनिटी फाउन्डेसन अबायपुर बेनि आङो मासिगिरि बेनि फाइनान्सियेल एडआव फाइनान्सियेल कन्ट्रिबिउसनाव आङो बेखौ खुंनाय जाबाय बेहाय बेखेवगिरि महरै आं लिंनानै लाबोदों राजकुमार बसुमतारी बरदल'नि गुदि बर' थुनलाइ आफादनि आफादगिरि आलारिबाथि सावजेनगिरि बिहुला नाथ बसुमतारी बिथाङा सासे फोरोंगिरि मिमां हालामनि सासे सावथुन दिहुनगिरि थुनलाइगिरि बिथाङा समाज फोसाबगिरि आरो बराय बिबुंथि होनो थाखाय लिंनानै लाबोदों शिवराम बसुमतारी धेमाजि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि बिथाङा बारग' आफादगिरि आरो दा 3 रिंगा प्रग्राम जोबनाय लोगो लोगो जोङो बे साबायखर बावनाय बे हाबाफारिखौ साबायखर बावगोन तेनजिं बर' दानि गोदानै दाजानाय धेमाजि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि मानव गेदेर आफादगिरि सार बेबायदि हाबाफारिखौ नोंथांमोना सिगाङावबो लाखांबायमोन
सिगाङाव लानाय जादों नंगौ 2021 मायथाइनि 30 डिसेम्बर अरुणाचल प्रदेशनि सिङाव थानाय पासिघाटनि बडाक होननाय मोनसे जा ब्रह्मपुत्र दैमानि खर'आव आरो बेहाय खोब बिराद मोजां बे हाबाफारिया जादों आरो दिनैबो बेबायदि मिथिंगानि गेजेराव नैबे अरुणाचल आरो जोंनि आसाम बे बर्डारावनो थानाय मोनसे स्राय स्राय बोहैनाय दैमा बेहायलायनो गब्ला मुंनि सासे जोंनि मिंमां हालामनि नोलोबारियाव रायजो जानाय सासे सुबुं दंमोन। बे सुबुङा नैबे जायगायाव फैनानै हाजोआव दंफां लायनाय नैबे हाजोनि दै सायाव मोननै रुगुङाव थानाय ग्रौ ग्रौ हाग्रा गांसो थिलियाव मोसौ गुमनाय आरो बे मोसौ गुमनो फैयोब्ला बिथाङा बे दैमायाव दुगैयाबानो थाङामोन जाहैदों आरो न'आव थाङोब्लाबो माने मालाबा खामानि मावोब्लाबो न'नि फख्रि टिपकल बायदिसिनायाव दुगैनो गारनानै बेहाय दुगैफैबाय थायोमोन आरो नैबे मिथिंगायारि समायनाखौ जाहाथे जों मिंमां हालामनि रायजो राजाफोर बा गोरों गोरा गासैबो ज' जानानै जुदि नैबेखौ जोङो मोनसे पिकनिक स्पट बानायनो हायोब्ला ओरैनोथ' जाखानाय पिकनिक स्पट जाखानाय बियो जायगानि अनगायैबो थांनाय बोसोराव सबनसिरि कलेजनि फोरोंगिरिफोरा बेहाय फैनाय जादों आरो गुबुन गुबुन जिल्लानि सिङाव थानाय दावबायारिफोराबो बेहाय फैयो खोब मोजां मोनसे सिनारि दा गोदानै अरुणाचल प्रदेशनि आसामनि सिमायाव थानाय बेहाय लामा बानायदों ओरैजाय NSPCनिफ्राय डाइरेक्ट पासिघाटआव थांनो हानाय लामा बानायबाय दं हाजो साजों बे खाथियावनो आरो दिनै नैहाय जायफोर बाहागो लाफैदों बिथांमोनखौ आं जोबोद गोसो गोरबोनिफ्राय साबायखर बावबाय। फैबाय थानाय समाव सारा बे फाउन्डेसन दे नैथि थुनलाइ लाइसि आयदा बेखौ जे खालामलांगोन खालामलांला सारनि साननाय फैगोनाव थामथि जागोन आङो थामथियावबो खालामगोन दा जेरैबायदि खालामदों आङो नैबेहाय दिनैहाय थुनलाइस्रि आड्डा दिनैनि नैथि खुंथायाव जिखिनि बाहागो लागिरिफोरा मेथाइ खन्थाइ रायथाइ एकथिंगिया नाटक दिन्थिदों बिथांमोननि खन्थाइ रायथाइ सल'फोरखौ लानानै आङो गांसे बिजाब सेबखांगोन आरो बिथांमोननि मोनसे प्रफाइल जिउमिन फिसा फिसा जिउनि जारिमिनखौ आङो बे बिजाबाव थुनलाइस्रि आड्डायाव मिंमाङारि बर'फोरनि मिंमांनि थुनलाइगिरिफोर होननानै मोनसे बिजाब दिहुननो सानदों आरो मोनसे जारिमिन सोरजिनो थाखाय आरो आङो बेहाय जोंनि मिंमां हालामनि अनगायैबो गुबुन जिल्लायाव बियो थांगोन आरो आसामनि अनगायै इन्डियानि गेजेराव इन्डियानि अनगायै बेलेग फरेनारफोर जुदि जोंनि इन्डियायाव फैयोब्ला बेखौ आङो मालाबा लोगो मोनफ्लांबायोबा हरखाब बेबायदि प्रग्रामखौ बानायगोन आरो बेहाय माल्टि लेंगुवेजनि बियो मोनसे खन्थाइ जथुम जागोन थुनलाइ जथुम जागोन बे आरो आङो थांनानै थानायाव खोब 100था खेबसो आं बेखौ गालांनो गोसो दङ।